Hi guys, good morning. Dinay 13 November जाबाय. 13 November, yes. गाबोन 13 ना? 13 ना दिनै? Yes, दिनै 13 November. दिनै आं दायो बासुगाव थांनो नागिरगासिनो दङ. सासे मानसि फैगोन, सरप्राइज नोंथांमोननि थाखाय, आरो आं बेखौ एक्सप्लेनेसन खालामनो हागोन सोरमोन बियो आरोबाव. जोङो मोनसे खामानि लादों. Hi guys, दायो जोङो बासुगाव थांनो नागिरदों, बेखौ आं बुंखादोंमोन दहायनो. जोंहा बिनानाव हेनुजाया फैबाय, सफैबाय, आरो मादैयाबो. हेनुजा सोनावदो मादैया मानो देखायाखै? जेबो नङा, मादैया गोबां मोजांखा, ओमफ्राय देखायनो बादों आरो जेबो नङा. जों दायो बासुगाव थांगासिनो दङ. आं बेखौनो बुंगोन, मोनसे सरप्राइज. जों मानि थाखाय थांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय, जाहाथे भिडिअखौ फुल जोबजासिम नायोब्लासो एसे इन्ट्रेस्ट नाङोना. बिनिखायनो आङो दानो बुंथ'ला मा सरप्राइज, नोंथांमोना नायबानो मिथिगोन. मालाय हेनुजाया 2000 साबस्क्राइबार जाबावबायसो. हाय गाइस, दायो जोङो सफैबाय नैबेयावहाय. दायो जोङो भिडिअ बानायबाय. जा नानि दंफैयो नै मोनसे खारननि थाखाय. जों खारना बेनो, नैबेखौ बायनो फैदों. बायनो फैनाया मानो होनोब्ला, बे खोन्थागोन दायो, दानो खोन्थाथ'वा. जों माने बायनो फैग्रोदों, बायग्रोनोसै. আচ্ছা দাদা, আমি যে সেইদিনাখন লৈ গৈছিলো না, আহকচোন ইফালে. এইটো লৈ যাম মানে আজি এটা লম. ভালকৈ এটা দিবচোন. নানি মাदै, কালাरखौ फसायदों ना? गावनाय अबे फाटासै बोले नेखि? ना ना फाटानाय एकदम आजि दाखलै जों लांखांबाय बेखौ लांनायालाय. आচ্ছা बे जरा जरा खानानि बिदि थाखाय. এইটা প্লাই, এটা প্লাই माल फ्रेश আছে আজি লৈ আহিছে. আৰু বেলেগ কালাৰ নাই? বেলেগ কালাर হলে তো গুদमा जावा লাগিব. आलता আছে তো बेखौ मोजाङानो मोनदों मोननायालाय. कालाराबो पिंक कालार. जों दायो थाबायगासिनो दङ. माखासे माबा मोनसे बेसाद बायदों, आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन. दायो नोंथांमोना नायबायनो थाबानो जाबाय. नानि सान्दुङाव मोखाङा खामबायसो खोमादां नोंनिया? मादैयाथ' मानो मोखां देखायनो लाजिगौ दायो? मादैया मोखां जोङो दायो स्टप बायनो नागिरदों, स्टप. लोगोफोर, नैबे दखानाव जों स्टप बायनोसै. जोङो दायो बेयावहाय स्टप बायनो फैबाय, दं होननानै बुंदों. स्टपखौ जों फसायबाय. दायो नै पेकिं खालामबाय स्टपखौ. बेनो स्टपआ, ओमफ्राय गोबां मोजाङानो. पेटार्नसै दै स्टपआ, मिथिबायना? केरासिन पेटार्न. स' गाइस, दायो नै बेखौ लानो नागिरबाय स्टपखौ. ओमफ्राय सोरनो होगोन बेखौ नोंथांमोना नेबानो जाबाय. दायो आंथ' बुंनो हाया सोरनो होगोन. नानिया थिखोबाय एबार. अजन गैया? हा? आच्छा, मा अजन? एखेबारे गैया ना? एक्सारसाइज खालामनो हाबाय दे. स' जोङो दायो आरो मोनसे आरो फिसा आरो मुवा बेसाद बायनो थाखाय ओंखारलांबोगासिनो दंबावो. स' जों दायो सफैबाय, नायनोसै. अबेबा लांना सावबाय माथो. मादै नायफैलाय, बै फिसाया थोगोन ना सोलाबगोन? स' गाइस, जों दायो नैबे बाक्सुखौ बायनो नागिरबाय. स' दायो बेनो बायनानै हैसिगोन. आदा, बाक्सुआ बेसेबां लादों दामा? 1025. स' गाइस, नै दायो जों लाबाय गारियावहाय बे बाक्साखौ, बाक्सुखौ बर'आव होनो बाक्सु. स' दायो जों बेखौ बायनोसै नङा होनबा नानि? बेखौ लानोसै, बेनो साबसिन जासिगोन. बे मोनसेखौ बासिदोंमोन जोङो. नैबे ग्रीन कालारबो दं दा. बे मोजांसिनथ' नै. बे मोजांसिन मामि. बेखौ बोखोलाय.
रायजो राजाफोर नायदो नैबे मोनसे मोजांसिन जागोन गामिथार दै बिराद दाम लायो बाप नोंथांमोना प्राइसखौ खोन्थाला गोनांथि गैया प्राइसखौ नोंथांमोना खोन्थाना जों जास्ट जाय जों सापर्ट खालामगोन बेखौल'सो नङा होमबा ना मा नानि दादा हिदो उठाय दिबो पारिबो ना गैया ओइ गारिखौ एलाय बिसोर थिखांखागोन बेखौ लाबाय जोङो दायो थिखोसिगोन बै बे गारियावहाय अनलॉक कर दिया सुन भीतर खमाय दिबा जाबो हां जाबो ना जाबो हां फैदो फै दायो जोङो थांगासिनो दङ बिसोरो गारिजों फैबाय माने बे बुस्थुखौ गारिजों सोनो हाया माने थोआ माने गारियाव जायगा गैया जायनि जाहोनाव जोङो बे बुस्थुखौ बायनानै माने थम माने इ रिक्सा रिजार्भ लानो गोनां जाबाय बैसिबांहाय थांसिगोन जोङो थांगासिनो दङ दायो स' मादैया गैया बेयावहाय स' जों मादैखौ नायनांसिगोन मादैया बहा दङ हैथु हैया खमायदेरसोन बै मादैया गैया नै मादैनि गस्लाफोरा बेयाव थाजोबो माखासे सुबुंफोरा खावनानै लाङो नै ओंखामा माबायदि जायो नायलाय मादैया नै थोरसि बाल्थिं खेबसे होफैनाया मैगंफ्रा नाय माबायदि बबाव थांदोंथाय मानसियानो स' रायजो राजाफोर आं मादैखौ नागिरनो थांनांसिगोन बे बिसनाखौ दोननानै बैथिंजाय नागिरनो थांसै नोंथांमोना फरायफारि भिडिअखौ नायलांबाय थागोन আপুনি ইয়াত কৈ দিয়ক মই বিৰাট হেপী হ'লোঁ আৰু কি ভাল লাগিল আপোনাৰ এইটো থেংক ইউ ছ' মাছ মানে জাষ্ট সহায় কৰিব বিচাৰিছোঁ মানে আমি চবৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ গৈ কিনি আমি হেল্প কৰিব নোৱাৰে কিন্তু য'ত ডিষ্ট্ৰিক্টত আমি আছোঁ না তাকতো হেল্প কৰিব পাৰে না শিকক আমি য'ত জেগাত আছে তাতে আমাৰ নিচিনা মানুহ আৰু ওলাওক এইটোৰ কথা মানে কিন্তু আহক ওলাব কাম কৰিবৰ কাৰণে উই নিড টু হেল্প টু পুৰ পিপল যে ইয়াত মানুহটো আছে কিন্তু মেণ্টেলিটি তাৰ অলপ বেয়া হ'ব পাৰে কিন্তু আমি হেল্প কৰিব লাগে না আমিতো জানা বুজা মানুহ না হয় না নহয় এইটোৰ কথা ট্ৰাই কৰিছোঁ आंखौबो लाफानोसै दे इन्सारला मा नाम नोंनि नामा गेरेमसा नार्जारि गेरेमसा नार्जारि आरो नोंनियालाय आंना सार तिरास बसुमतारि बेसेबां क्लासाव फरायो जों तिना फरायो आदसा सार नोंनि ब्लग्सखौ नायजोबो जोङो ब्लगफोरखौ मोजां मोनो सार नोङो जेरै कन्ट्रिबिउट खालामो बै सासे आबैनो औ बेखौनोथ' दा होफैदों सार नायबाय थायो आं नोंनि भिडिअफोरखौ दा देखासै जरा सार हमदों नामा दे स' आं बिराद मेंबाय नागिरनानै मादैखौ बेनिखायनो आङो थम बारना लाबाय ओमफ्राय दायो नागिरदों आङो ओइथ' साबा दै मानसिखौ दायो नागिरदों जोङो माने हेनुजा बिनानावा मदद खालामफैदों ना जाहाथे बेबो मादैखौ नुलांथों बे मादैया माबायदि हालोदाव दङ दा लाबोनायाथ' लाबोबाय एसेबां खरसा गारबाय माने एसेबां खरसा फैसाफोर खालामबाय सासे मानसि सेलारि होनायसिम खरस खालामबाय अब्ला एसे माने मानसिखौ नुलाङोब्ला गोसोफ्राबो सोराङो जुदि मदद खालामग्राफ्रा बेनिखायनो आङो बेखौ नागिरबाय बिसोरखौ आं लाफायासै ओइ बोलक उठाबि बोलक এইটো बोलक मादै जिरायफै
ओइयाव थांनो न'आव माबा होफैदों मानसि फैदों नोंनो बिसिना लाबोदों बिसिना मोजांनो जिराय आंखौ सिनायाखै सिनायदों होमबालाय जिरायदो मेंगोन ना जिराय ओइ नोंनि न'आव औ नोंनियाव नोंनि जायगायाव थौ जिराय थौ होमबालाय थौदो रबा रे थौदो थाबायनोसै मादैखौ लोगो मोनबाय मादैया माने गारियाव गाखोआ माने गाखोआ मादै गारियाव नोङो गाखोनो बायो माने गाखोनो बानांगौ थौदो एबारनिफ्राय थफ्ला लानानै बेरायनांला दे नोंनो बाक्सु लाबोबाय एबार बाक्सु मिथिबाय दायो आं थाबायगासिनो दङ मादैयाबो इनै फैगासिनो दङ ओंखाम जाबोबाय आङो ओंखाम जाबोखादों आङो हा ओंख्रिया माबासो आलु भाजा औ नोंहालाय लाफामोन वाह फैदो मालाय मादैया लाफाजों बा मालाय लाफाजों ना बाथोनबावसो मादैहा आंखौ मादैया ओरै बुंलायबावनोसै आयु ना आलुल'थार होनलायबावदोंसो मादैया मालाय एकदमबारे मादैया मालाय लाफा ना बाथोन बा गोथावथार आंबो जानोसो लुबैलाबाय मादैनिखौ आरो संनायाबो गोबां मोजां सङो जाहैबावदों मादैया मिथिबायना जों थाबाय फाइनेलि मोनबाय जायगा एकदमबारे ओइथिं दंहैथारोमोन मागिहैदोंमोननो नै नोंखौ लोगो हमनो फैदों नाय नोंखौ लोगो हमनो फैदों मागिदों हा राजा मा गारि सिङाव जिरायना थाबाय थायोलै लाबो फै दोनथ' नोङो हिनुजाया मा लाबोना होफैदों बिनि नामा हिनुजा दे हिनुजाया मा लाबोदों नाय ओरै खालामबावसो नुगोन नै गारि सालायनो हायो बेखौ बोथ्रोदनाङा दे एबारनिफ्राय बेयावनो उन्दु एबार खथ' मोजां बेखौ फोरोंनांगोन ना स्टपनिखौ इखौ हा wow ini जा थोरसिबो लाबोलायदों माथो नोंलाय माला बायब्रबखो थोरसिखौ मैया बिशाल मार्केटआव बायदोंमोन दादा नै आबै बाक्सुआ एबारनिफ्राय बेयाव जेबो होनजोब एबार सिखौ खावनो हाला रावबो खावनो हाला बाथाय सेसखा ओइ नों संनो रोंना रोङा बेयाव बे स्टप दै बेखौ ओरै खालामो नों सम केरासिन होफैबाय थागोन बिनि माबा मा होनो बिनि इयाव खुन्दुं नांगौना इयाव थाखायोनो आनो दे आच्छा जोब्बासो बेखौ होगोन दा हा केरासिनाथ' दखानाव बेयाव सोंबा मोनगोन मोनथाय बेखौ उनावहाय सोनानै होनो हागोन आरो सोनो रोंखागोन ना रोङा नोङो केरासिनखौ माया सोनावबा मोनो खोमालाय बेखौ बक्सखौ दोनबाय थाबानो जाबाय बेखौ माने बेयाव दोनलांसै बेयाव दोन बेयाव
बेखौ स्टकखौ नेवसिनांगौ दोङो गाहायाव दोननानै ओंखाम संनो हागोन बिदि बनायगोन माखौसो गाहायाव ओरै सिङाव जों संहादो हाबगोन सिङाव ओरै फैलाय ओरै फैलाय ओरै फै बे नोंनि माल माथाफोरखौ माबा बे सिङाव दोनजोबगोन दै नैबे सिङाव बे सिङाव दोनजोब बे जेसेबांबा दंजोबा आबै बेयाव सिङाव दोनजोब दे औ बै माल माथाफोरखौ बे मा दं गान्दु गान्दु वाव मालाय गान्दु Này không thể đang là lòng nữa nè đúng không? soर लांनो नागिरदों Thế là đến thì nào थाब नांगोन बियो लांबा खावना लांबाय थायो जों ăn cho nó má sao không không chắc là làm gì vậy cái cả संखांबाथाय नैबे सिङाव ओरै फैलाय नोङो ओरै फैलाय बेखौ नोङो बुखुलाय बेखौ बख'थ' बख'थ'लाय बेयाव दोनफै थफ्ला बेयाव दोनफै थफ्ला बेयाव दोनफै बेयाव दोनफैथ'लाय गोब्रा दोनथ'ब्रा अ गोदानखौ गोदानखौ दोनगोन फैदो फैलाय रब्रा दोनफैयाव फैलाय जिराय आरो जिरायल' दे उन्दुदो खरसा उन्दुदोलाय उन्दु दे उन्दुलाय नोङो उन्दुदो माबायदि मोनो ओमफ्राय बुं हा न'ब्रा उन्दुनाय होमबाबो जों नायनो उन्दुनायखौ माबायदि मोनदों खोन्था गुदुं खोमा बियो उन्दुनायलै फैलाय माबायदि मोनदों बुंदो ओमफ्राय हा फैलाय गान्दुजों जाबजों उन्दुदोब्रा नोंना दे उन्दु दे दालाय मानोथो बोरै नोंना जि गुदुङा गवाराखै नोंना बेयाव दंजोबखायोना जुनारजों ओरै उन्दुदो आरो ना ओइ जिन्सिया बोरो जिन्सिया बे प्लास्टिक होनाया नोंनो 아왜 이놈아 그냥 먹으면 난가 밀려난 거 맞나? 안 맞는 거 So, guys, kameraku oरै लाबोलाय केमेराखौ दानायाबा खावना लाङो होनना बुंदोंना थाला मारिखाबाय नै एबारनिया एबारना सोर लांबावो नै थाला मारिखाबाय एकदमबारे नै बेजों मारिबाय सोर लांगोन बेलाय आरो नैयाव नै जिन्सनि आरो लाबोबावगोन र' बिथिंजाय जाबायना बेयाव आरो लाबोबावगोन मिथिबायना होमबाना लांनो हानाय नङा मिथिबाय आयै मानसिफोरा लाङोना ओंखायनो होसिनलाबायो बियो एबार नायनोसै सोरखौ थाला खालामनानै रावबो लांनो हाला एबार केरासिनसो होफैनांगौ दायो आरो जिनिसजों मोनसे लाबोनांगौ Đâu kiểm đê 안 캡되나? 나다 캡된 포함돼 먹을 때 감자는 있고 아이는 꼬라테나 Này là cái flare, này bên dưới bên trong cái này này hotel có sự có cái mùng tham ăn biếu, dali dong, bún bò bít dong đó, alu pala dong, mắc jikalu, ठीक ना? ओमफ्राय बानलुखौ खोन्था Nếu mà balu dong, पापर दङ ओमफ्राय नारेंखौबो खोन्था ओमफ्राय पियाज आलु भाजा ini ambil pizza ini juga, hantu bishon, sanjay ini lagi per.
ओंखारदो बुरजा मोनजादों माथो सायाथ' खम गोदाव नायलाय खेबना खाथियाव लाबो साबो बिराद मोजां मोनखायो आं बिदि बरिया बेखौ जाखांनाय बेखौ जादे दे नै आबैया जोंनाय गोथाव गोथाव मोजां ना जानो खम गोथाव बे दादा অলপ অলপ চাই দিবা এইটো এইটো মই চাহ খাব বুলি আপুনি এইটো থালাটো কাৰণে অলপ এইটো যে বাকচটো যে যে তালা পিছত মাৰি দিবি হা সেইটো চিকল চিকলৰটো মাৰি দিলে বাকচটো অনলি এইটো কাৰণে বাকচটো দিছোঁ দেই বাকচটো বাৰু দিয়ক মই আকৌ কেৰাচিন দিবলৈ লাগে না এইটো বনাই খাব ভাল না নোৱাৰিব এইটো মানে শিকাই দিলে সেই ষ্টভজন বনা জানো रोङा रोंगोन ना फोरोंगोन दे आङो दै दे होमबालाय थादो दे थांसै जा थांसै ना साहा लोंनानै दं दे जाबाय दे जों साहा लोंखांखाबाय लोंखाबाय आलासि फैबाय साहा लों नों जादो दे नों जादो आबै जों जाखांखाबाय जोंहा जाखांखाबाय हा ओइ जाबाय दे जादो नोङो बै बे गोदैखौबो जादो मोजाङै दे थादो दे बाय बाय फैदो थांसै बाय बाय आबै एबार सोरबा लांबावबा लांदोंखि ना सोर बेथाय बेलाय लांग्राया देख्रुबनानै देनानै लाना थांगौमानिनो मानसिफोरा नुखागौ माथो ना आवाज जाखागोन ना देख्रुबनानै आवाज जायोना औ स' हिनु जा जोंना खामानिया जोब्बाय मोनसे खामानि दंबावसै आंना दायो मा खामानि जेनोखि केरासिन लाबोना होफैनांगौ नङा होमबा केरासिन बेल'सै थाला मारिजोब्बाय बेखौबो मारिबाय रावबो लाना थांनो हाला बेखौबो एबार एकदम सेफटि जाबाय आबै एबार सेफटि जाबाय बेयावहाय माखासे माल माथाफोरखौ सोना दोननांगोन स' जों भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय मादैया बेयाव बुट एवनाय जागासिनो दङ मिस्थि होफैबाय मेथाइ एसे बेखौ जाबाय बियो दा जागासिनो दङ स' भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नानि ओरै फै बाय बाय बिथांनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय नोंनि चेनेल नामखौ बुं आंनि चेनेल नामा जाहैबाय SW हेनुजा बसुमतारी ब्लग थेंक इउ बाय बाय